खुलुमबाय अन्दागाफोर दिनै आङो बे दिबान रिट्रिट सेन्टाराव नैबे जोंनि मोनसे प्रेयार हल एबा बे जायगायाव जोङो इसोरनि रावफोरखौ गोबांथार फादारफोर सिस्टारफोर बिशपफोर आरो लोगोसे जायफोरखौ आलासि महरै लेंहरो बिथांमोनखौ बे जायगायाव जेरै जोङो प्रग्रामफोर लायोबा इसोरनि बोसोरखौ होनाय जायो आरो आं बे समावबो बे जाय अनजागा फादार थमासनि बिथांनि अननायावबो आङो बर'फोरनि रिट्रिटआव दिनै बे जायगायाव इसोरनि अननायजों इसोरनि बोसोनफोरखौ आं बे जायगायाव आंबो खाबु मोननायलाय दिनै आं बे जायगायाव सफैदों आरो बे जायगायाव आं बिथांमोननि गोबांथार सुबुं जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव जिखि डिनोमिनेसन जिखि काथलिक आरो गासैबो सुबुंफ्रा फैनानै बे जायगायाव बाहागो लायो आरो बे जायगायाव बाहागो लानानै बे हलावनो जोङो इसोरनि बोसोनखौ खोनासङो नायदो बे हलाव दिनै माखासे चेयारफोर दङ आरो जाय चेयारफ्रा नाथाय बै गोबां चेयारफोर दं बेखौ गोबां बे जायगायाव सुबुङा थुबुर जायोब्ला बेखौ गासैखौबो चेयारखौ साजायनाय जायो आरो नै गिदिरथार बे क्रुस दं दा बे क्रुसावबो गोबांथार आरो नै माखासे जेरै गोबां लिरनाय बाइबेल कटेसनफोर दं अन्दागाफोर नोंथांमोना माब्लाबा फैयोब्ला बे डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्रियाव जाय नर्थ गेटआ होनो बे जायगाखौ आरो बेहाय सेन्ट एग्नेस इंलिश स्कुल दङ आरो बे इंलिश स्कुलावनो नोंथांमोना नर्थ गेटआव फैयोब्ला बे जायगायाव ओंखारनो हागोन आरो बे समायना आरो बे जायगायाव प्रेयार बे रुमाव जोङो इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै जिरायनानै बाहागो लानो हायो अन्दागाफोर दा बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि बे जायगाखौ फारि फारि खोन्थालांनो सानदों आरो बे जायगायाव जिसु ख्रिस्ट'नि जाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन ओइ मेंनाय आरो गिलिर बिबान बानायफोरनि सोर आंनियाव फै आंनो सुखु जेरै जेरै माथाइनि 11:28 जेबो जों बेनिखायनो बे सावगारिया गासै मेंनाय दुखु सैनायफोरखौ लेंहरदों बेखायनो नोंथांमोना मालाबा गाव गावनि दुखु जेंनाफोरखौ फोरबोनि गोदै एबा इसोरनि बोसोनखौ खोनासंनायजों लोगोसे फोरबोनि खेथ्रआव गोजोन होनो लुबैदों नोंथांमोना बे जायगायाव फैनो हागोन दिनै नोंथांमोननि थाखाय बे जायगा आरो बे हलखौ नोंथांमोननि खोन्थाग्रोनाय जाबाय आरो बे जायगानि उनावहाय आं फारि फारि आरोबाव नोंथांमोननो खोन्थानो थाखाय थांगासिनो दं गोजोन्थों आरोबाव फैबावदो नोंथांमोना उनावहाय अन्दागाफोर जों दा नैबे जाय माइ हाउस सेल बि कल्ड ए हाउस अफ प्रेयार फर अल पिपल्स जेरै आइजाया 56:7 जों नुनो मोन्दों आरो नैबे बे हाजो सायावनो बे डिभाइन रिट्रिट सेन्टारा बे न'आ आरो बे प्रेयार हाउसआ नायदो बै सोरगिदिं बिफां लाइफां आरो बे हाजोफोर दं आरो बे समायना हाजोआवनो जेरै अलिभ हाजोआ जेरै समायना आरो बे अलिभ हाजोआ जेरै जिसु ख्रिस्ट'आ हरसे माने आर'ज खालामो जे बे गोजोन जायगायाव थिग बिदिनो बेबो बे डिभाइन रिट्रिट मोनसे हाजोमोन आरो दिनै बे हाजोआवनो जोङो मोनसे समायना प्रेयार एबा डिभाइन रिट्रिट सेन्टारखौ जों मोननो हादों आरो नैबे फादारफोरनि थाग्रा बे गासिबो फादारफोरनि थाग्रा बे रेसिडेन्स एबा थाग्रा बेखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना आरोबाव फैदो जोङो आरोबाव नायलांनि फारि फारि समायना नै आरो बिबार बारि बागान नैबे समायना बिबारफोर बे जायगा समायना आरो थाग्रा बेनिफ्राय आरो बे फादारफोर थाग्रा बे फादारनि थाग्रा रुम आरो बे गासै बिल्डिं दा अन्दागाफोरजों बेनिखायनो दा जों बेखौ आरो फारि फारि नायलांनि नैबे जायगायाव आरो बे जाय बिबार बारि बागान अन्दागाफोर बेनिखायनो जों बे जायगायाव नोंथांमोना माब्लाबा फैनो हागोन आरो जोङो बे जायगायाव आरो जाय बे जायगायाव 24 आवार्स एबा 24 घन्टा गासैबो बाय फादारफोर सिस्टारफोर बे जायगायाव बिनाय जायो आरो बे जायगायाव बिग्राफ्रा गोबां बियो मोनसे नाय बे 24 घन्टा बे जायगायाव बिनाय जायो बे मोनसे साख्रिसे एबा सापेल बाहाय गोथार जिसुनि मोदोम आरो थै दं जों नुनो मोनदों बै जिसुनि मोदोम आरो थै आरो बाहाय जोङो 24 घन्टा बे जायगायाव गोबां दुखुथियाफोरनि थाखाय आरो रिट्रिट प्रिसारफोरनि थाखाय जाय फादार सिस्टारफ्रा बे जायगायाव बियो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ नुनो मोनबाय आरो बेनिफ्राय फैदो अन्दागाफोर नै आरो बे जायगायाव जों नोंथांमोना मोनसे समायना रमायना आरो बे जायगायाव गोबांथार जिसु ख्रिस्ट'नि जेरै स्टेसन माखासे दङ जाय स्टेसनफ्राव जेरै जिसु ख्रिस्ट'आ ख्रिस्ट'मोनखौ बाननानै कालभारि हाजोआव लांनायाव आरो जिसुनि जेब्ला बे जिसुआ गावनि थैनायनि उनाव बिनि मोदोम आरो मोदोमखौ फबनो थाखाय लांदोंमोन आरो बे जायगा स्टेसन आरो बेबायदिनो ख्रिस्ट'नि लामा खालामनाय बेफोरखौ जों नुनो मोनो आरो नायहर मालाबा नोंथांमोना बे गोजौ हाजोआव एबा बे हाजोआव गाखोनो बेनिफ्राय ओंखारख्लायग्रा दं स्टेप दं सिरि दं बेनिफ्राय ओंखारलाङोब्ला जों नुनो मोनगोन बै गाहायाव
आरो समायना बै हाजोफोर दं बे समायना हाजोफोर दानिया फैदो जों आरोबाव बेनिफ्राय फारि फारि नायलांनि जेरै बे समायना रमायना बिफांफोर लोगोसे गासैबो सावगारिफोर बेहाय थानानै जों आर'जबो खालामनो हायो आरो बे सावगारिफोरा गासैबो जिसुनि जाय जिसुआ जेरै गाबदोंमोन मेगननि मोदै आरो बे गासैबो जिसु ख्रिस्ट'नि जेरै क्रुसनि लामायाव स्टेसन आइ बिमा मारियामा गावनि फिसाखौ क्रुसनिफ्राय बोख्लायनायाव थरथिंसे मोदोमारि थैल' मोन्दोंमोन थरथिंसे थै आरो मोदोमखौ बे बाननानै बेनि मैखुना थुंग्रिजों सोखानाय बादि जादोंमोन जेरै बे स्टेसनाव जोङो मोन्दों आरो जिसु ख्रिस्ट'नि क्रुसखौ बेफोर गासैबो कटेसन बाइबेल कटेसन आरो सावगारिजों लोगोसे मिथिहोनाय दं आरो बे गासैबो आवार फादार हेल मेरि आइ बिलिभ इन गड बेफोर गासैबो बिनायफोरनि बे गासैबो माखासे साइनबर्डफ्राव होनाय दं आरो नायहरदो बेवहाय बे हलावबो गासैबो प्रेयारखौ लानाय जायो आरो बे जायगायाव इसोरनि बाथ्राखौ होनाय जायो बे प्रेयार हलाव मानसि गोबां जायोब्ला जेब्ला इयुथनि मर देन जेरै 400 600 जेब्ला जोंनि इयुथफोरनि प्रग्राम जादोंमोन बे जायगा फिलआप जाजोबदों आरो बे सेन्टाराव आरो नै जोङो दानिया फैदो नै जाय नैबेहाय गोबां मानसिफ्रा फैयो आरो गोबां जायगानि जेरै बाहाय जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला क्रुस दंफाङाव आलाय जादोंमोन क्रुस दंफाङाव आलाय जानाय समाव जेब्ला जहाननि 19:26-27 जों फरायब्ला मोनो जिसुआ जेब्ला गावनि जिउखौ बिफानि गथानि सिगां बे बुंदोंमोन गावनि बिमा आरो गावखौ अनग्रा दाव दावखांग्रा जहान बेनो नोमाया जाय बिमाखौ जेरै गावनि सेलानो गथायलांबाय बिनि ओंथियानो जादों जहाना जेरै जिसुनि सेला जोंबो साफ्रोमबो बिनिनो सेला जाबाय बाप्तिस्मानि गेजेरजों बिनिखायनो दिनै जाय जिसुआनो जेरै बेखौ गावनि बिमा महरै बे सेलानो गथायलांबायमोन जोंनो गथायलांबाय आरो बेखौबो बिमाखौबो बुंदोंमोन बेनो नोंसारलाया जाय बिमाखौबो बियो इसोरानो बिथोन होबाय बेनिखायनो बे बिथोननि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय बे बिमायाबो जोंखौ मालाबाबो नागाराखै गुबुनफ्रा गासै नागारजोबला बेनिखायनो बेनि सोमोन्दै जों दा मिथिनो मोनदों जा जों बे आरोबाव बेनिफ्राय फैदो जोंनि बाहाय दसे हाबनायनि उनावहाय जोङो थांनोसै नै मानोना नोंथांमोना मालाबा फैयोब्ला नैबे सुरंग सिङाव हाबफैनो हागोन बे सुरंग सिङाव बे सुरंगआव नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन नायदो नैबे बे सुरंग सिङाव मा दं एबा बे हाजो खंखर सिङाव मा दं जों नैबाहाय हाबदों बे हाजो खंखराव आरो बाहाय प्रेयार रुम दं जे सिस्टारफ्रा बिगासिनो दं आरो बे डिभाइनिटि सेन्टार जाय जिसु ख्रिस्ट'नि मोदोम आरो थै दा बेहाय 24 आवार्स बिबाय थायो नोंथांमोना बे सुरंग सिङाव बिबाय थागोन आरो नोंथांमोना गाव गावनि दुखुफोरखौ मिथिनो थाखाय बे जायगायाव फैनो हागोन जिसुनि मोदोम आरो थैखौ जेरै अन्दागाफाय बेनिखायनो जोंबो दिनै मालाबा फैयोब्ला नोंथांमोना बे डिभाइनिटि सेन्टार खेथ्रियाव फैनो हागोन अब्ला जों बेनिफ्राय दान्दिसे उनाव ओंखारलांफिननोसै नोंथांमोना आरोबाव फारि फारि नायलांबावनो हागोन
बेनिफ्राय सुरुंगनिफ्राय ओंखारफिनबाय नोंथांमोना फैदो नैबे जों सुरुंनिफ्राय मालाबा जोङो अनजागाफोर आरो जोङो नोंथांमोननि बे गासै माखासे समायना रमायना बे खेबथिनि जायगाफोरखौ नोंथांमोननि बे जायगाखौ खोन्थाबाय आरो बे जायगायाव नै गोबांथार बिग्राफोरजों समायना रमायना आरो बे जायगाफोरखौ आरो नायो बेहाय माखासे प्रग्राम लानो फैनाय जोहोलावफोर नै माखासे बे समायना रमायना नै सिस्टारबो नै आङो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लागासिनो दङ नै बे जायगाफ्रा नै बे जायगाफोर आरो बे समायना रमायना बिबार आरो बागान आरो लोगोसे जाय आइ मारियामनि बै ग्रथ' नोंथांमोना बाहाय फैयोब्ला नुगोन आरो बे डिभाइन मार्सि जेरै प्रेयार हल बे गोदानै लुजानाय बे हला बिल्डिं बावाखै बेखौ अपेनिं खालामनाया आरो बेनिखायनो नोंथांमोना मालाबा फैनो हागोन आरो नाय जिसु ख्रिस्ट'आ गेटसेमानि बागानाव हान्थु खरायनाय बिनायनि बे सावगारिफोरखौ जों नुनो मोन्दों आरो बे समायना रमायना बे अन्थाइफोरजों नायदो आरो नैबे लामाजों नोंथांमोना मालाबा फैबा नुनो मोनगोन नै बे लामाया बेजोंनो समायना रमायना लामाफोर दा अनजागाफोर आं बे समाव दिनै बे लामाफोरजों फैनो हागोन दिनै बे समाव अनजागाफोर आं नोंथांमोन साफ्रोमखौबो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरो मालाबा नोंथांमोना डिभाइनिटि सेन्टाराव फैयोब्ला बे जायगायाव गोसो गोथारै आर'ज खालामफैनो हागोन गावनि दुखुफोरखौ फोरमायफैनानै जिसुजों रायज्लायनो हागोन दिनै आं बे समाव आंनि माखासे होनाय बे सावगारिनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आंनो बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों